आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर। बे भिडिअआनो जाहैबाय आं दिनै मा मावनो नागिरदों माने आङो न'आव जोमग्रा फिसा बानायदों नालाय, जोमग्रा फास्रा दादों नालाय, आं बेयाव एरनो थाखायनो आं मा खालामदों, आगर दानदों आरो फिसानो। ओमफ्राय दा आं बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। दा लोगोफोर नायदो आंनि आगर दाननाया माबायदि। आरो लोगोसे आं बेखौनो बुंबाय, जुदि नोंथांमोना आंनि आगर दाननाय एबा बिबार बानायनायखौ मोजां मोनदोंब्ला, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो सापर्ट खालामना होदो। आरो जायफ्रा गोदान बिसोरो सापर्ट खालामनो दाबाव, आरो जायफ्रा खालामखांबाय बिसोरो माने लाइक कमेन्टफोर खालामबानो जाबाय। आरो भिडिअखौ फुल नायनानै मोजां मोनदोंब्ला सापर्ट होदो। आरो दा नायदो लोगोफोर आंनि भिडिअआ माबायदि, आंनि आगर दाननाया माबायदि। दा स्टार्ट खालामबाय आं, नायलांदो।